हालेलुया, हालेलुया। जायनि थाखाय बियो बे गोबाव बोसोर दुखु सैनानै थाबायनो हायै बे लोरबां देहायाव बोलो मोनै बे ससे गोथैखौ जिसुआ मा बुंग्रा? गोहो खालाम फिसा, गोहो खालाम। बे बाथ्राजों बेखौ बे बोलो होदों आरो बे बाथ्राजों बेनिफ्राय मा बुंबावदों? अ फिसा, गोहो खालाम, नोंनि फाफ्रा नागार जाबाय। बेनिखायनो अननायगाफोर बे बोसोरजों जोंखौ मा होबावदों? जेब्ला जोङो फोरबुनि अननाय मोननो लुबैदोंब्ला, सोखोजानायखौ मोननो लुबैदोंब्ला, इसोरनि गेदेरथार बोरखौ मोननो लुबैदोंब्ला जों मा खालामनांगोन? जों मा खालामब्ला इसोरनि बोरखौ मोनगोन? जों मा राहाजों इसोरनि सोखाजानायखौ मोनगोन? अनदायगाफोर, आं पापखौनो लानानै बियोब्ला जेबो सोखाजानाय मोना। जिउआव मावबोनाय पापफोर दङ, मावबोनाय पापनि जारिमिनफोर दङ, मिथिनोबो मिथि पाप मावनाय दङ। सोरबा गावनि गोरबोनि गथ'खौनो डक्टरनि हेफाजाब लानानै नोङो गथ'आनो देरथ'वाखै जानांगौ, आंनि फिसाया गोबां जाबाय, आरोबाव गोरबोआव इसोरा हरबाय, बेखौबो नोङो दिनै आं बे गथ'खौ लाथ'ले होननानै डक्टरनि हेफाजाब लानानै एबरसन खालामबाय। बेखायनो दाखालि आं इउटुबाव हगारदों मादार टेरेसानि सोमोन्दै। बे बुहुमाव सान्थिखौ फोजोबग्रा देरसिन सुथुरा जादों बिमा बिफाया। जाय बिमा बिफाया गावनि इसोरनि हरनाय बे गथ'खौ गोरबोआव बुथारबाय, बे बुथारनाय पापनि थाखाय बुहुमाव दिनै गोजोननाय गैया। देरसिन पापनि बेबायदि मावनाय पापाव दिनै गोजोननाय गैयि आन्दायगाफोर। बेनिखायनो गोजोननायनि सान्थिनि फोजोबस्रांग्राया बे गोरबोआव बुथारग्रा बिमा आरो बिफाया। सान्थिखौ बिसोरनो फोजोबदों, गोजोननायखौ बिसोरनो फोजोबदों। जानांगौ नोंनि गोरबोआव थानाय गथ'आ जोनोम होनायमोनब्ला बे नोंनि गथ'नि दारैनो बे बुहुमा बे गोग्गो जागौमोन। बे गथ' सारिनाय मोनब्ला नोंनि न'खरा स्रां जागौमोन। बे गथ' सारिनाय मोनब्ला बे बुहुमाव बेसेबां अनलायनाय फैगौमोन। जानांगौ सासे दौरि, जानांगौ सासे गोथार, जानांगौ सासे मोजां धोरोमनि खामानि मावग्रा, जानांगौ सासे गेदेर अफिसार, सासे गेदेर मानसि जानो हागौमोन। बिनि हेंथायाव इसोरनिबो बेरेखा गथ'नि गाबनायखौबो, बिनि थांना थानायखौबो नै गेदेरथार बिनि बेरेखा जाबाय। बेनिखायनो अनजाग्रा आइ आफानि बिदा फंबाय बिनानावफोर, बेनिखायनो जों बेबायदि पाप मावनानै सोरबा दङब्ला बे मावखुमानाय पापखौनो बिसोरो गुबुनफ्रा रावबोनो आं मिथिया, नाथाय इसोरा मिथिगौ। बे पापखौनो लानानै आं सोखाजानो फैदों, बे पापखौनो लानानै आं इसोरनि बोरखौ मोननो फैदों। बाहाय नाथाय फिथाइ गैया, बाहाय सोखाजानाय गैया, बाहाय इसोरनि बोर गैया। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। बेनिखायनो अनजाग्रा गासै आइ आफानि बिदा फंबाय बिनानावफोर, बेनिखायनो जोङो दिनै बेखौ फोरमायदों, गोहो खालाम अ फिसा, गोहो खालाम, नोंनि पापफ्रा नागार जाबाय। बेनिखायनो जोङो जिउआव सोखाजानायखौ मोननो लुबैदोंब्ला, मोदोमनि सोखाजानायखौ मोनग्रोनो लुबैदोंब्ला मा खालामनांगोन? जोंनि बै मावनाय पापफोरखौ जोङो अनदायगाफोर निमाहा बिग्रोनांगोन। जानांगौ गोरबोनि गथ' बुथारनाय, जानो हागौ आङो बेबायदिनो सोरनिबा सायाव गाज्रि नोजोर होनाय, गाज्रि फिल्म नायखोमानाय, गाज्रि गाज्रि संसारनि इनाय फाबाव बेबायदिनो इसोरनि होनाय दस हुकुमफोरखौ सेफायबाय। बे गासै मावनाय फाबफोरखौ लानानै आं इसोरनि बोर मोननो लुबैदों, बहा मोननो, बहा सोखाजानाय मोननो? बेनिखायनो जोंनि फाबखौ जिसुआ निमाहा होयो। जेरै बियो जब्राखौ सोखानायनि सिगां बे मा बुंदों? गोहो खालामनो थिनबाय। बिनि उनावहाय नैथियाव मा बुंखो? नोंनि फाबफ्रा नागार जाबाय। अननायगाफोर, बेनिखायनो जोंनि फाफफोरखौ जिसुआ जेब्ला निमाहा होगोन, अब्लासो जोङो इसोरनि गेदेर महिमाखौ मोननो हागोन। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। अनजाग्रा आइ आफा आरो बिदा फंबाय बिनानावफोर, जेरै जोंबो दिनै गोहो खालामनो जिउआव जों इसोरनि अननायखौ मोननानै आवगायबोनि। हालेलुया, हालेलुया। अनजाग्रा गासै आइ आफानि बिदा बिनानावफोर, जिसुआ जेरै बे सुबुंखौ जब्राखौ सोखानायनि सिगां फंनै बाथ्रा बुंदों, गोहो खालाम, आरो नैथियाव बुंदों, नोंनि फाफफ्रा नागार जाबाय। बेनिखायनो जोंबो दिनै बेमारफोरनि थाखाय सोखाजानाय, न'खरनि गोजोननाय, माबा मोनसे राहा मोननो लुबैदोंब्ला बे गासैखौबो नोङो मोननायनि सिगां नोङो गोहोखौ जिसुनि फोथायनायखौ लानानै गोहोखौ आवगायबोदो, गोहोजों आवगायबोदो। आरो नैथियाव नोंनि मावनाय फाफफोरखौ नोङो लाखोमाया जासेनो। जाय फाफफ्रा नोंनि मैखुनाव दङ, जाय फाफफ्रा मैखुनाव दाबो दङ, बे फाफफोरखौ नोङो गोसोआव लाखोमाया जासेनो नों निमाहा लादो। फोरबुनि गेदेर अननायखौ मोननो लुबैदोंब्ला, नों गावखौ सोखाजानायखौ मोननो लुबैदोंब्ला, नों गावनि मावनाय फाफफोरखौ नों लाखोमाया जासेनो जिसुनियाव नोङो गाबनायजों निमाहानि गेजेरजों नों जिसुआ अब्ला नोंखौ दानो सोखागोन। नाथाय दिनै आं मानो सोखा जायाखै? दिनै आं मानो गोख्रों जायाखै? दिनै आं मानो इसोरनि अननायखौ मोनाखै? बिनि थाखोमानाय ओंथिया मा बेलाय? मानोना जानो हागौ आं दाबो फाफखौनो लानानै दं। बे फाफखौनो लानानै दिनै आं इसोरा बिनो फैदोंब्ला बहाय इसोरनि गेदेर अननायखौ मोनो? बहाय इसोरनि महिमाखौ मोनो? बेनिखायनो नोङो गोहो खालाम आरो बेनि उनाव गावनि फाफखौ नोङो निमाहा बि। अब्लासो जिसुआ जोंनि सायाव गेदेर अननायखौ बियो सोखागोन। इसोर मावनो हायै जेबो गैया, नाथाय गोबां मानसिफ्रा सोखा जानो लुबैयो। हालेलुया, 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 हालेलुया। अनदागाफोर, जेब्ला आङो 2023 मायथाइनि अक्ट'बर मासाव आं जेब्ला दादगारियाव भुटान खाथियाव आं रिटायार खालामनो थांदोंमोन, बे समाव आंखौ थांगोन होननानै मिथिनानै जाय बिथांजोआ हाबा जानायनि उनाव 10 बोसोर जाबाय। 10 बोसोर जानायनि उनाव बियो गोबां डाक्टर अजानाव थांबाय, थेवबो बे गथ' गैया। मानि थाखाय गथ' गैया, बेखौ बियो मिथिनो मोनाखै। मानोना जेब्ला बे आंनि काउन्सिलिं लादों, जेब्ला काउन्सिलिं लानायनि गेजेरजों आरो इसोरनि बोसोनखौ आं खोन्थादों, जायफोरनो गोरबोआव गथ' मोनाखै, अब्ला लुकासनि 11:35फोरखौ आं बुंनो थिनबाय थादों। बाहाय बुंदों, गोथार जिउआ आंनि सायाव फैगोन आरो गोजौसिनथारनि बोलो आंनि सायाव थाफैगोन। बेखौ आं बुंनो थिनबाय थादों। आरो नोङो दिनै हाबा जानायनि उनावबो बे आंखौ आदैनो बियादै फिसा, नों दिनै 10 बोसोर जाबाय, अब्लाबो नों गथ' मोनाखै। बेनि ओंथिया जादों बिनि बिबैयाबो गोरबोआव साब्रै गथ'फोरखौ बुथारबोदों। बिनि बिमा बिफायाबो साथाम गथ' बुथारबोदों। बै बिबैनि मावनाय, बिबै बिबौनि मावबोनाय, बिमा बिफानि मावबोनाय, जायनि थाखाय दिनै बिनि फिसाजोआ हाबा जानायनि उनाव बै बिमा बिफानि मावबोनाय फापनि थाखायनो दिनै बे गथ' मोनाखै। अब्ला बे बिथाङा बाप्टिस्ट चार्चनि बिसमुरि साइडनि क'क्राझारनि आन्दागाफोर। बियो दादगारियाव बे सानब्रैनि रिट्रिटआव बाहागो लाबाय। आरो मा बुङोब्ला इसोरनि गेदेर अननाय मोनो आरो गावनि बिबै बिबौनि फापनि जारिमिननि थाखाय, गावनि बिमा बिफानि मावबोनाय फापनि जारिमिननि थाखाय सोरनिबा न'खराव हाबा जानायनि उनावबो मानो गथ' मोना? बिनि खार'ना बै मावबोनाय आइ आफानि मावबोनाय फापनि जारिमिनजों हमथाजादों। जानो हागौ बिबै बिबौनि मावबोनाय फापनि जारिमिननि बे हमथा जादों, जायनि थाखाय बे गासै फापफोरखौ बियो जेब्ला गाबै गाबै आन्दागाफोर। नाथाय बियो बाप्टिस्ट चार्चखाय बियो फाप सिमा लानायखाय काउन्सिलिं बादि लाबाय फादारजों आरो फादाराबो बिनानै हरबाय, आंबो बेखौ बिनानै हरबाय। आरो बिनिफ्राय सप्ता खेबसेनि सिगां बे आंनो फन हरबाय, आदै, आं नोंनो फन हरनो नागिरदों, फन नाम्बारखौनो मोना। बै समाव लाबोनाय फन नाम्बारा आंनि मबाइला गाज्रि जानानै डिलिट जाजोब्बाय। दिनै आं मोनसे रंजाथाव रादाब हरनो सानदों। जेब्ला आङो आगै आलफनसानाव गाबै गाबै बिदोंमोन, आगै आलफनसा आंनि थाखाय बिसना होदो होननानै बियो बिदों। बे बिनायाव मानो फट' लादों? बे मबाइलनिफ्राय बियो बे मबाइलनिफ्राय दिहुननानै आलफनसानि फट'खौ लानानै बे गावनि माबायाव गावजों लाफाबाय थायो। नो गावनि उदैयाव आलफनसानि फट'खौ होनानै बिबाय थायोनो, आगै आलफनसा, आंनि थाखाय बिनानै हो, आंनि थाखाय आर'ज खालामनानै हो। अब्ला जाय दागाफोर बियो बिनायनि उनाव आरो मा बिनो थिनो बेखौबो बिबाय। बिबै बिबौनि मावबोनाय फापनि जारिमिननि थाखाय गाबख'बाय आरो बे मावबोनाय फापनि जारिमिननि गाबख'नायजों लोगोसे आरोबाव बिनायाव आन्दागाफोर बे आंनो सप्ता खेबसेनि सिगां मोनसे फन हरबाय, मोनसे मोजां रादाब। आदै, मा रादाब? आंनि गोरबोआव दा अखाफोर दानबा जाबाय। आंनि फिसाया आंखौ दा जोबोर अनबाय। आंनि बिहाव बिखुनजोआबो जोबोर अनबाय। मानोना 10 बोसोरनि उनाव आंनि गोरबोआव दा गथ' दं। आगै आलफनसा आंनि थाखाय बिनानै होबाय। बे गेदेर अननाया बिनि फोथायनायजों। आन्दायगाफोर बे बबेनिफ्राय? मानोना जेब्ला बे रिट्रिटआव बाहागो लादों सानब्रैनि रिट्रिटआव, आरो बे हमथाजानाय फापा गावनि बिबै बिबौनि थाखायनो, हमथाजानाय फापा गावनि बिमा बिफानि फापनि थाखायनो, जायनि थाखाय बियो बोरखौ मोनाखैमोन। आरो बे अब्ला रिट्रिटआव बाहागो लायो सानब्रैनि रिट्रिटआव, अब्ला बिनिफ्राय बियो बिमा बिफानि बिबै बिबौनि मावबोनाय फापनि थाखाय गाबख'नानै, बैनि फापनि जारिमिनफोरनि थाखाय निमाहा बिनानै जेब्ला बे इसोरनि मुङै दान होयो, आरो बियो बबे बुंनांगौ बेखौ बुंबाय थाबाय, आरो आलफनसाखौ बिसोरनो खावलायबाय। आलफनसाया गोथार नङा, आलफनसाया इसोर नङा, नाथाय बेयो फोथायनानै जिसुना बिसोरना थिनदों, नोङो आं फोथायो आगै, नों जिसुनि खाथियाव दंहैयो, बेखायनो नोङो बिनानै होयोब्ला आंनि बे फोथायनायाबो जाफुंगोन होननानै बेयो। आरो बे अखाफोर दानबा जाबाय। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। अन्दागाफोर बेबायदिनो जिसु ख्रिस्ट मा दाय दंमोन? जिसु ख्रिस्ट जेबो दाय गैयामोन। बे मानि थाखाय दिनै क्रुसाव होजाखो? मानोना गुदि जाय जोंनि गुदि आदमनि मावनाय, जोंनि बिमा बिफा आदम गुदि बिमा बिफाया बे मावनाय फापनि साजानि थाखायनो दिनै जिसुआसो बोलि, जिसुआसो थैनो नांबाय। दाय गैयै जिसुआसो दिनै बोलि बावनांबाय। बेबायदिनो अनजागाफोर सोरबा नोंनि न'खरावबो नोंनि आइ आफानि मावबोनाय, आबै आबौनि मावबोनाय, न'खरनि सोरबा मावबोनाय फापनि जारिमिनफोरनि थाखाय बे दुखुखौ मोननो गोनां जायो। सोरबा गथ'फ्रा सोरबा सैनांगौ जायो, सोरबा जोंनि बिमा बिफाफ्रा। बेखायनो बै नोंनि न'खराव जानो हागौ सोरबा आइ आफा आबौ आबैमोनाबो मावबोदों, बिसोरनि थाखायनो गाबख'नांगोन। बिसोरनि मावबोनाय फापनि थाखाय नोङो इसोरनाव निमाहा बिनांगोन। अब्लासो नोंनि बे फोथायनायजों नोङो सोखाजानायखौ मोनगोन, इसोरनि माबा मोनसे इसोरनि महिमाखौ मोननो हागोन। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। जायनि जिसुआ बे ससे गोथैखौनो गोहो खालाम आरो नोंनि फापफ्रा नागारजाबाय। आन्दागाफोर जिसुआ बे जब्राखौ सोखानायनि सिगां बिनि फापखौ निमाहा होदों, बिनि फापखौ नागारदों। जोंबो दिनै अन्दागाफोर जोंनि बेमारिफोरखौ सोखाजानायनि सिगां माथो बियाब्लाबो हामा। गोबां टेरिटरि टेरिटरियाव फैयो, नाथाय हामा। सोरबा खृष्टानफोरजों बिजानानै खोनानो मोन्दों, इउटुबाव नायनानै सोखाजानाय मोनो, माथो आं थांबाय जेबो फिथाइखौनो मोना। उनाव बेबायदि बे कुइसननो खालामबाय, नाथाय गावनि जिउआव मा दं, गावनि गारबोनाय जारिमिन, आइ आफानि मावबोनाय फापनि जारिमिन आन्दायखौ बियो मिथिया। बेखौनो बियो गाव बिजानो थांदोंमोन, जेबो हामाखिसै। नाथाय जिसुआ दिनै जाय बे ससे गोथैनि पापखौसो निमाहा होग्रोदों, बिनि उनावसो बियो थाबायनो हादों, बिनि उनावसो बे गसंनो हादों। बियो गोहो खालामफिननायनि उनावहाय आरो बिनि पापखौ नागारदों। बेबायदिनो जोंबो अन्दागाफोर जोंनि पापफोरखौ जोङो निमाहा लाग्रोनांगोन। जोंनि मावबोनाय पापनि थाखाय जों गाबख'नांगोन। जोंनि मावबोनाय पापफ्रानो जोंनि बे सोखाजानो नागिरनायखौ हमथा जागोन। बेजोंनि गेजेराव जोंनि फोथायनायफ्रा, बेनिखायनो अन्दागाफोर फोथायदोंब्लाबो नाथाय जोंनि फोथायनाया बे पापफोरजोंनो जोंनि फोथायनाया हमथा जागोन। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। अन्दागाफोर बेनिखायनो बे समाव गोथार लिरनो गोरोंफोर सोरबा सोरबा गावजों गाव गोसो गोसो सानदों बे इसोरखौ बासिदों, नाथाय बिसोर बुङाखै। साननायखौ जिसुआ मिथिजोब्बाय। बिसोर सानदों जिसुआलाय सोर? जिसुआथ' बे दंफां मिस्ट्रिनि फिसाला, बिनि बिमाखौ बिफाखौ जों मिथिया नामा? माब्रै बियो बिनि पापखौ नागारनो हागौ? माब्रै बिनि पापखौ इसोराल'सो हायो। नाथाय बिसोरनि साननायखौ जिसुआ मोनथिजोब्बाय। मानोना बिसोरो गोथार लिरनो गोरोंफोर, गोबांथार बिसोरो इन्टेलेक्सुयेलनि मानसिफोर, साननो गोरोंफोर, गियानि मानसिफोर। आरो बिसोर गियानि गोरों मानसिफ्रासो बेबायदिनो इसोरखौ निन्दियो, गावसोरखौनो गोरों खालामनानै, गावसोरखौ गिदिर गोलाव खालामनानै। जायफ्रा रोंबाय राबाय बिसोर इसोरखौ फोथायनो गोब्राब जायो। फोथायदोंब्लाबो बिसोरनि फोथायनाया लोरबां, गावसोरखौ दिन्थिफ्लानो थाखायसो। गोरों गोरा मानसिफोर बे संसाराव गोबां थानो हागौ, अन्दागाफोर खाथि दिन्थिफ्लानो थाखायसो। बेखायनो सासे डिसिया बुंदोंमोन, जाय जज साजा जेब्ला बे डन बस्क' गिर्जा हाबो, गाव सासे डिसि, गावखौ स' खोन्थानो थाखायल' हाबोमोननो। जज सारा जेब्ला बे उदालगुरियाव फैदों, बेयो बुंदों, आं जेब्ला फान बाजाराव, जेब्ला गुवाहाटियाव आं डन बस्क' गिर्जायाव फैयो, आं गावखौ दिन्थिनो थाखायसो थाङो, मानो आं डिसि, आं सासे गोरों मानसि। नाथाय दिनै आं बाहाय फैनानै गोबां मानसिफोरनि फोथायनायखौ नुनानै आं जिउआव फोथायनायखौ मोनबाय। जिउनि फोथायनायखौ आं दिनै फोगोमनो हाबाय। नाथाय आं गुवाहाटियाव थानानै जेरै मानसिफ्रा, गुवाहाटिनि मानसिफ्रा गारि मथर लानानै फैयो, गिदिर गिदिर गोबांथार रंगिना संगिना समायना रमायना गारिफोर लानानै फैयो, दामि दामि। नाथाय बिसोर गिर्जायाव फैयो, हान्थु खरायो, बियो प्रभु बोसोन आजावो, थाङो आरो बेनिफ्राय बिसोर गावखौनो दिन्थिनो थाखाय फैयो। नाथाय मैखुनाव माबायदि? बेखायनो बियो गावखौनो बुंदों, आंबो बेबायदिनोमोन। आं खोन्थानो थाखाय, दिन्थिफ्लानो थाखायल' आं गिर्जायाव फैयोमोन, नाथाय जिउजों नङा। जेब्ला बियो अदालगुरियाव फैनानै बे मिथिदों, नाथाय बिसोरनि फोथायनाय, अदालगुरिनि गोबां फोथायनायफोरखौ नुनानै, अब्ला बेबायदिनो रिट्रिटफोरनि गेजेरजों गाबनाय, गोसो सोलायनाय, पाप सिमान लानाय, गाबै गाबै निमाहा लानाय, बेफोर गासैखौबो नुनानै बिनि जिउआवबो सोलायनाय फैदों। आरो बिदिनिफ्राय बे गोबांथार इसोरनि सायाव फोथायनाय बेराबो बांलांदों। बेनिखायनो अनदागाफोर, बै गोथार लिरनो गोरोंफ्रा, बिसोरबो जानो हागौ बिसोरबो दंमोन इसोरनि खाथियाव। बेखायनो बिसोर बासिदों। बियो सासे दंफां मिस्त्रिनि फिसालाया माबोरै बे फाफखौ निमाहा होनो हागौ? इसोराल'सो होनो हागौ। जोंनि गेजेराव बेबायदि गोबां साननायफोर थानो हागौ। हालेलुया, हालेलुया। जिसुआ बिसोरनि साननायखौ मिथिना होनदों, नोंसोरो मानो गोसोनो गोसो गाज्रि गाज्रि सानदों? मानोना बबेखौ बुंनो आलथुवासिन, नोंनि फाफफ्रा नागारजाबाय? अनदागाफोर बुंनोलाय गोबांथार आलथुवा। जिसुआ सोंदों बिसोरनाव, बबे आलथुवासिन, नोंनि फाफफ्रा नागारजाबाय? आरो अनजायगाफोर नङाब्ला बुङो, नोङो सिखांनानै थाबाय। आन्थाय नोंसोरो मिथिनाय बादि मानसिनि फिसाया पापफोरखौ नागारनो बोलो दं होननानै। नाथाय बे मानसिनि फिसाया माने इसोरनि फिसा। बियो इसोरनि फिसा जानानै पापफोरखौ नागारनो बेहा बोलो दं। नों आं मानसिफ्रा सानदों, नों आं बादि मानसि, बेखौबो सादारन मानसि सानदों। दंफां मिस्त्रिनि बे फिसाला होननायखाय बेखौ सादारन मानसि सानदों। नाथाय बे मानसिनि फिसाया सोर? इसोरनि फिसा जिसु ख्रिस्ट'आ। बे इसोरनि फिसाया बे पापफोरखौ नागारनानै बेहा बोलो दं। अनदागाफोर, जिसुआ जेरै पापफोरखौ नागारनो हानाय, बेखायनो बिसोरखौ बुंदों, गावनि इसोर बेखौ मिथिहोबावदों। मानोना बे पापखौबो नागारनो हानायनि, निमाहा होनो हानाय बोलोआ सोरनाव? जाय जिसु ख्रिस्ट'आ बे बाथ्राखौ लानानै बेखौ फोरमायदों। आरो आन्थाय नोंसोरो मिथिनाय बादि मानसिनि फिसाया पापफोरखौ नागारनो बोलो दं होननानै। अब्ला बियो बे ससे थैनाय मानसिखौ होनदों, सिखां, नोंनि बैसांखौ लानानै नों गावनि न'आव थां। दानि अनजागाफोर, जिसु ख्रिस्ट'नि सोमोनांथाव बाथ्राफोर नायदो। बाथ्राजोंनो जाय बिनि पापखौ निमाहा होबाय। जुदि बेनाव फाफा दंबायोमोनब्ला जानांगौ बे फापनि थाखायनो बे ससे गोथैया जानो नांदों। फापफोरजोंनो गोबां डाक्टर अजा हमब्लाबो बियो सोखाजानायखौ मोनाखै। जानांगौ इसोरनि गेदेर माबा मोनसे महिमाखौ नुजानो थाखाय बे ससे गोथैनि थादों। दिनै जिसुनि खाथियाव लाबोनो बेखौ इसोरा बेनि लामाखौ खोन्थादों। जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ बेखौ सोखानायनि सिगां बेखौ निमाहा होग्रोदों, बिनि पापखौ निमाहा होदों, बिनि पापखौ नागारजोबदों। इसोरा जेब्ला बिनि पापखौ नागारो, अब्लासो आलथुवासिन जाबाय, आलथुवा जाबाय, गोरलै जाबाय, सोखा जानाया बे महिमा नुजाबाय आरो नोंनि पापफ्रा नागार जाबाय। बिनि उनाव आलथुवासिन। पापा जुदि नागार जायाब्ला आलथुवा जाया। जेब्ला पापा नागार जागोन, अब्लासो बे सोखा जानायाबो गोरलै जागोन। जेब्ला पापनि निमाहाखौ मोनगोन, अब्लासो बे मानसिनि सोखा जानायाबो फैगोन। नाथाय नों पापखौल' लानानै बिजायोब्ला, पापखौल' लानानै इसोरखौ गाबज्रियोब्ला, बे गोरलै नङा। पापानो हमथाबाय थागोन।